बर' आइजो लिरगिरि गौथुमनि स्निथि बोसोरारि जथुम्मा स्निथि बोसोराव आगान होबाय बर' आइजो लिरगिरि गौथुमा। क'क्राझाराव खुंफुंनाय जादों बर' आइजो लिरगिरि गौथुमनि स्निथि बोसोरारि जथुम्माखौ। बर' थुनलाइखौ फेहेरनाय आरो फोजौखांनायाव आइजो लिरगिरिफोराबो बिफाव लानो थानाय बर' आइजो लिरगिरिफोरखौ लानानै थांनाय 2018 मायथाइयाव दाफुंजानाय बर' आइजो लिरगिरि गौथुमा 7 बोसोराव आगान होबाय। 7 बोसोर जानायनि लोब्बायै बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बोसोरारि जथुम्माखौ दिनै क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय निर्बाना गार्डेन भवनाव खुंफुंनाय जायो। स्निथि बोसोरारि जथुम खुंनायनि हाबाफारि बायदि दिनै फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो रुंसारि जालांनाय थुनलाइगिरिफोरनो मान बावनाय हाबाफारि मावफुङो। बे बोसोरारि जथुम्मानि लोब्बायैनो सानजौफु समाव मोनसे गेवलां मेल लानाय जायो। क'क्राझारनि अनगायै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बर' आइजो लिरगिरिफोरनि बाहागो लाफैनाय गेवलां मेलनि गेजेरजों आथिखालाव बर' थुनलाइ सोरजिनाय, फेहेरनाय आरो बर' थुनलाइखौ फोजौखांनायाव आइजो लिरगिरिफोराबो गोबां बिहोमा होबोनाय बायदि बायदि आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बरमा कलेजनि गोरायुं डक्टर रैरुप ब्रह्मआ। लोगोसे माननि आलासि महरै बाहागो लाफैयो क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि उत्तरा बैसुमुतियारि बिथांमोनहा। जोङो दिनै बर' आइजो लिरगिरि गौथुमनि स्निथि बोसोरारि जथुम्माखौ फालिगासिनो दङ नैबे क'क्राझारनि खोदोमथलानि निर्बाना गार्डेनाव। बेवहाय जोङो मैया जोंहा 22 एक्चुअलि जोंना बर' आइजो लिरगिरि गौथुमनि गायसनथाइ साना 22 मार्च आरो बे 22 मार्च मैया जों मोनाबिलियाव केक हानाय ओमफ्राय खन्थाइ आवरायनाय बायदि हाबाफारि लानानै जोङो बेखौ जब जबै फालिदों। गोजाननि मानसिफ्रा मैया नुजाफैनो हायाखै, क'क्राझारनिफ्राल' आरो गसाइगावनिफोर मैया नुजाफैदों, बे जों जब जबै फालिग्रोदों। बिनि उनाव जों दिनै फुंनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय, बिनि उनाव गेवलां मेल फालिबाय। बे गेवलां मेलाव जोङो जोंनि माखासे सोद्रोमाफोर जायफोरनाखि माने लाइफ मेम्बार लाबाय बिथांमोनखौ बरायदों। जोंनिया मोनसे खान्थि खानाय दङ, जायफोरा लाइफ मेम्बार लागोन जोङो बोसोरे माबा नङा माबा मोनसे माने साख्रि मावनाय बा साख्रि मावि बेफोरबायदि जोङो माबा आइजोफोरखौ थांखिनानै माखासे ओरैनो जयनिं फिस एसे एसे लायो। जिहेतु जोंहा माखासे हाबाफारि खुंनांगौ जायो, बे हाबाफारिफोरनि थाखाय रांखावरिनि गोनांथि जायो। बेनिखायनो जोङो जयनिं फिस हिसाबै 500, 1000 बेबायदि लायो। नाथाय लाइफ मेम्बारनि थाखाय जोंहा माने 11,000 होनांगौ जायो आरो बे 11,000खौ होयोब्लाथाय बियो माने जोबजासे माने होनांला आरो जेबो फिस होनांला आरो। दा बे 11,000खौ होनानै जों माखासे सोद्रोमाफ्रा दिनै लाइफ मेम्बार जादों बिथांमोनखौ बरायदों। बेजों लोगोसेनो जों बे गेवलां मेलनि गेजेरजोंनो थांनाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, रावस्लायनायाव साहित्य एकाडेमि बान्था मोननाय उत्तरा बैसुमुतियारि बिथां आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय रांसार बान्था मोननो हानाय सहायसुलि ब्रह्म बिथांमोना जोंनिनो मेम्बार, जिहेतु बिथांमोनखौबो जोङो बरायदों। दा बिनि उनाव जोंहा खन्थाइ जथुम जाबावगोन, खन्थाइ आवरायगोन, सोरबा सुंद' सल' फरायगोन, सोरबा मेथाइ रोजाबगोन। बेबायदिनो माने गोबां जायफोरा जि गोसो बे हाबाफारिखौ माने थुनलाइनि गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ जोङो लाबोगासिनो दङ। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय, जोङो दानथामारि गांसे लाइसि दिहुनो गाम्बारि। बे गाम्बारि लाइसि दिहुननाया जोंना बोसोराव गांब्रै जायो, जों जिहेतु दानथामारि नालाय बेखौ जोङो दानथामनि उनावनो दिहुनबोबाय थादों। बेयो थाद'आलासिनो कभिड पेरियड समावबो जोङो बेखौ दोनथ'वाखै, एसेबो जों बेखौ दिहुनगासिनो दङ। आरो गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय, जों जाय थांखिजों बर' आइजो लिरगिरि गौथुमखौ दादोंमोन बे थांखिया जोंना जाफुंबाय। मानो होनबा जोङो आइजोफोरनि थाखाय मोनसे आलादा जौसां लाबोनो लुबैदोंमोन। बे आलादा जौसांखौ दिनै मोननो हानानै गोबां आइजोफोरा, गोग्लैसोनानै थानाय आइजोफोरा, जायफोरा मोनसे समाव लिरदोंमोन नाथाय जौसां मोनैनि थाखाय थाद'दोंमोन, बिथांमोनहाबो दा बिजाबखौ लिरफिनबाय, बिजाब फोसावफिनबाय। जाय उन्दै फरायसा बिथांमोनहा गोहो खालामाखैमोन गाव गावनि मुङाव बिजाब सेबखांनायनि, दिनै बिथांमोनहाबो बिजाब सेबखांनानै फोसावबाय। आरो जोंनि बे गौथुमा दिनै आसामावल' थाबथानानै थायाखै, दिल्लीसिमबो सौहैबाय, चेन्नाइसिमबो सौहैबाय। जोंहा दिनै चेन्नाइनिफ्रायबो सोद्रोमा दङ, दिल्लीनिफ्रायबो सोद्रोमा दङ आरो दिनैनि जथुम्मायावनो जोंहा दिल्लीनिफ्राय सोद्रोमा बिथांमोनहा नुजाफैदों, गवालपारानिफ्राय नुजाफैनो हादों, गुवाहाटीनिफ्रायबो नुजाफैदों, अदालगुरि माने BTC आव जेसेबां जिल्लाफोर दङ बे जिल्लाफोरनि बिथांमोनहाबो गासिबो सोद्रोमाफोरा नुजाफैदों। लोगोसे BTC नि बायहेरायाव जेनेबा गवालपारा,
ओमफ्राय गुवाहाटी बेनिफ्रायबो नुजाफैदों आरो दिल्लीनिफ्रायबो नुजाफैदों। बेखौ माने जोङो थारैनो जोबोद गोग्गाथाव होननानै साननानै लादों आरो मानो होनबा बर' आइजो लिरगिरिफोरनि बेयो मोनसे जौसां लोगोसे बेयो मोनसे जाफुंसारनाय न'नि खामानिजों लोगोसे साख्रिजों लोगोसे बिथांमोना थुनलाइयावबो आखाइ होदों। आरो मोनसे समाव जों नुदोंमोन आइजोफोरा खालि खन्थाइल' लिरो, नाथाय दिनै बे जौसांखौ दानायनि उनाव जों दिनै नुबाय थुनफावथायावबो बर' आइजो लिरगिरिफ्रा गोग्गोमैनो आखाइ होदों, सावरायथायावबो आखाइ होदों। जों सावरायथाय लिरगिरि महरै सासे सानैल' सुबुं मोननो हादोंमोन, आइजोफोरखौ मोननो हादोंमोन, नाथाय दिनै बे जौसांखौ दानायनि उनाव गोबां आइजो लिरगिरिफ्रा गुबुननिखौ नङाब्लाबो आइजोजों आइजोनो आइजो लिरगिरिफोरनि बिजाबफोरखौनो सावरायदों, सावरायथाय लिरदों बेनि सायाव। बर' दख'ना थावसि गाननानै बयबो बाहागो लादों। जोङो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि ड्रेस क'डआ जाहैबाय दख'ना थावसि इन्दि जोमग्रा। जों नुनो मोनदों माने गोबाङानो दख'ना थावसिनि सोमोन्दै माने मोजाङै मिथिया आरो दख'ना थावसिया माखौ बुङो, दख'ना थावसिखौ मा खामानियाव बाहायो बेखौ गोबाङानो मिथिया। गोबाङानो बुङो माने बिदन दख'नायानो दख'ना थावसि बा जायखिजाया गोजा दख'नायानो दख'ना थावसि। बे नङा, दख'ना थावसिहा गावहानो आलादा महर दंखायो आरो बेहा गावहानो आलादा खामानि दंखायो। दख'ना थावसिखौ गोथार खामानियाव बाहायनाय जायो आरो जोङो बर' आइजो लिरगिरि गौथुमा बेखौ गावनि ड्रेस क'ड महरै बाहायदों आरो जोङो बोसोरारि जथुम्मायाव बे ड्रेसखौ गानथारगोनानो दख'ना थावसि इन्दि जोमग्रा बेखौ जोङो जोमखाथारो, गानखाथारो आरो बेजोंनो जों मोनसे दख'ना थावसिनि मोनसे जावरिखांनाय लाबोनो हादों। दिनै दख'ना थावसिखौ सिनायथि होनो हादों आरो गोबाङानो दा मिथिबाय दख'ना थावसिया मा आरो दख'ना थावसिखौ मा खामानियाव बाहायनाय जायो। बुंनो थाङोब्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बेयो मोनसे थांखि, लिरनायजों लोगोसे जों जोंनि हारिमुखौबो गेवलांसार होनो, बयनोबो बेखौ मोनसे सिनायथि होनायनि बे मोनसे थांखि जोंनि साननानै लायो आरो जोंनि बे माने जौसांनि जाफुंसारनाय होननानै जों बेखौ साननानै लायो। नुनो मोनो जे बोसोरफ्रोमबो हादरनि मोनसे देरसिन थुनलाइयारि बान्था साहित्य एकादेमि बान्था आइजो लिरगिरिफोरनि बे बिथिङाव माबायदि गोग्गानाय? बेयो थारैनो आइजोफोरनि थाखाय जोबोद माने गोग्गाथाव बाथ्रा। माने बोसोरफ्रोमबो माबा नङा माबा मोनसे केटागरियाव बर' आइजो लिरगिरिफ्रा बे बान्थाखौ मोनबोनो हादों। मालाबा रावस्लायनायाव, मालाबा गथ'सा थुनलाइयाव, मालाबा लाइमोनाव, मालाबा गुबैयाव। दिनै बर' आइजो लिरगिरिफ्राबो साहित्य एकादेमि बान्था मोननायाव उन जानानै थायाखै। दिनै मा होनो डक्टर रिता बर', अनजुलि बसुमतारी बिथांमोना गुबैयाव साहित्य एकादेमि बान्थाखौ मोननो हादों। रावस्लायनाय आयदायाव प्रफेसार इन्दिरा बर', धनस्रि स्वर्गियारि आरो नै दा उत्तरा बैसोमुथियारि बिथाङाबो मोननो हाबाय। लाइमोनाव थिग बेबायदिनो जयश्री बर', सान्थि बसुमतारी, माइनावस्रि दैमारि, सेल्फ मेड रानि बर', ओमफ्राय अदालगुरिनिया मा नाममोनलाय बियो सानसुमै खुंग्रि बसुमतारी बिथांमोनहाबो मोननो हादों। बेयो थारैनो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। आरो साहित्य एकादेमिल' नङा, दानिया माने बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय बान्था होनाय जायो। बर' रेबग्रा जथुमनिफ्रायबो गुबुन गुबुन बिथिङाव बान्था होनाय जायो। बे बान्थाफोरखौबो बर' आइजो लिरगिरिफ्रा मोननो हागासिनो दङ। थारैनो बेखौ जोङो माने बुंनांगोन आरो बर' आइजो लिरगिरिफोरा माने लिरनायाव जोबोद मोजाङैनो आखाइ दङ आरो बे आखाइ थानायनि थाखायनो दिनै बेफोर बान्थाफोरखौबो बुथुमनानै लानो हादों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन।
अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।